दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गान्धीनगर गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सराइबिल आरो गुमा ब्लकनि बानजायनायाव इउपिपिएल दोलोनि सुबुं गुमाजों लोगोसे जयनिं हाबाफारि खालामनाय जादों। फैबाय थानाय लकसभा बियाबखौ इउपिपिएल दोलोआ देरहासार खालामनो थाखाय गोबां सुबुंफोरा लोब लोब फैनानै इउपिपिएलनि नियम खायदा आरो आदबफोरखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ मोजां मोननानै बिपिएफ कंग्रेस आरो एआइइउडिएफ मावथिफोरा 300निबो बांसिन सुबुंफोरा दिनै आखाइ हमफैदों। गसाइगाव आरो सराइबिल गुमा ब्लकनि बानजायनायाव सुबुं गुमाया दिनै 20,000निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लाफैदों। बे बाथ्राखौ फोरमायदों खौरांगिरिनि गेजेरजों इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। इउपिपिएलआ मोनसे सुबुं गमा खुंदों आरो हाजार हाजार रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो बेवहाय बेखौनो फोरमान होदों जे गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाया जे इउपिपिएल हान्जाजों दङ बेनि मोनसे बिराद गिदिर मोनसे बिदिन्थि। जेरैबायदि 3 बोसोर सिगाङाव रायजो राजानि मोनसे गिदिरथार थांखि लानानै इउपिपिएल हान्जाया फैदोंमोन, दिनैबो जोङो पुनर फिन बे रायजो राजाफोरखौ नुनानै जोंनि गोसोआव थुलुंगाखांनाय फैदों जे बे ओनसोलाव जे जों गोजोनखौ गायसननो हाबाय, रैखाथिखौ बयनोबो लाबोनो हाबाय आरो गासैबो रायजो राजाफोरनि गेजेराव खौसे लाबोनानै मोजां थासारि दानो हाबाय। बेखौ जोङो दिनै फिन खेबसेबाव बुजिनो हादों रायजो राजाफोरखौ नुनानै। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोलाव बर'जों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरा जेरैबायदि जौगानाय लुबैदों बे जौगानायखौ मावनो थाखाय इउपिपिएल हान्जाया खामानि मावलांबाय थागोन आरो खेबथाम भट होनानै बिपिएफ हान्जाखौ सरकाराव लाबोदोंमोन, नाथाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया गोजोनबो मोनाखैमोन, रैखाथिबो मोनाखैमोन, जेबो मोनाखैमोन। नाथाय खेबसेल' भट होनानै इउपिपिएलखौ सरकाराव लाबोबाय। दिनै बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया गोजोननाय मोनबाय, मोजां थासारि मोनबाय, रैखाथि मोनबाय आरो गोबां रोखोमनि जौगानायखौ मोननो हाबाय। दा नंखायनो बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव बे डिफारेन्सखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै रोजा रोजा इउपिपिएलनि फारसे आवगायबोदों। दिनैबो बेवहाय 3,000निख्रुइ बांसिन रायजो राजाफ्रा इउपिपिएल दलाव जइन जागोन, गाबोनबो जइन जागोन, कन्टिनिउ जइन जागासिनो दङ आरो नैबे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जानि बिजाथिया एबा इउपिपिएल बिजेपि मित्र जোटनि बिजाथिया मोनसे जारिमिनारि माने भट मोननानै जोबोद बुरजा माने भट मोननानै देरहागोन, बेयो रोखा जाबाय। 7 बोसोर रन्जन दैमारिखौ बिथाङा बस'नो हागौमोन बरनाखसै। दा दिनै बिथाङा बेफोरखौ ओरैनो नाटकीय भाबै बुंदों, बेखौ बयबो मिथिगौ। जोंनिफ्राय जों गोसो गोरबोनिफ्राय लुबैयो जे बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ, बिनि थाखाय जों जेसेबां हायो खामानि मावगासिनो दङ। आंहा फोथायनाय दङ खम समनि गेजेरावनो जोङो रन्जन दैमारि बिथांखौ बरननो हागोन, मोनसे फोथायनाय दङ। बिनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों, आसाम सरकार भारत सरकारजों रायज्लायबाय थादों आरो अबंलावरिनि अननायाव जों जाफुंसार जानो हागोन। रन्जन दैमारि बिथाङा जोंनि हारिनिनो दैदेनगिरि आरो बिथांखौ जोङो जोंनि उदां अख्राङाव लाबोनानै रायजो राजाफोरजों जोङो मोजाङै थासारियाव जोङो सोलिनो हागोन, बेखौ आङो मिजिंथिदों। जों थाबैनो फोसावगोन। गुमा आरो सराइबिल ब्लकआव 20,000निबो बांसिन सुबुंफोर जमा जादों, ज' जादों आरो 3,000निबो बांसिन बिपिएफ कंग्रेस आरो एआइइउडिएफनि मावथिफ्रा जोंनि इउपिपिएलआव दिनै जगदान जागोन। जगदान जानानै दिनै जोंनि इउपिपिएलनि नीति आदर्श लोगोसे प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारनि सायाव बिश्वास फोथायनानै प्रमद बर' सारनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनायखौ, प्रमद बर' सारनि 1 लाखनिबो बांसिन न'खरनो हा होनायखौ, प्रमद बर' सारनि अरुणोदय होनायखौ, प्रमद बर' सारनो 2 लाखनिबो बांसिन न'खरनो न' होनायनि अनसाय बिथांखि गियान सोरां होनायनि आरो गोबां बेबायदि मोजां बिथांखि लानायनि मिशन बड'फा सुपार 50 मिशन लानायनि गासैखौबो बिश्वास खालामजानानै मोजां मोननानै दिनै 20,000निबो बांसिन मोननैल' समस्तिनिफ्राय सराइबिल आरो गुमा समस्तिनिफ्राय बाहाय ज' जादों आरो बेयाव गुबुन हान्जाखौ 0 खालामबाय। दिनै गसाइगाव साब डिभिजननि सिङाव आरो गुबुन हान्जा गैला, गुबैयै बिपिएफ हान्जाया जे गसाइगावआव गैला, रोदा थोदा बुखुनानै गाहरजोबनाय जाबाय। दिनैनि बे मेलानो फोरमान खालामबाय।